haino hai जों ससियेल मिडिया ते मिडिया अंगै आं बिसोर जतन हामबाय मारागो जों दिनै जतन सिओ दिनै हास्टेव ताबो जों बेलाय वानालाय दंलायो जों कयदिन आगे जों दिक्ला रमानी जे दिनै दिक्राव जों ग्रीन जून हे रमानी आबो उल्टांगै थांखा ताबो जों मानजाखा दिनै हास्टेव एट प्रेजेंट दिनै 27 केस दं पजिटिव केस माने बिसिङाव जों नुखा बेसेबां दिनै BSF केम्प हयते मजाखा दिनै 138 बेटालियन BSF आम्बासा केम्प हयते जों पजिटिव केस कोरोना भाइरास मालागि दङ माने बागै जों जत दलाय डिस्ट्रिक्टनो जों रेड जोन डिक्लार रेखा आं माने कयना मुसुगो ताबो तिब्रा हास्टेन बरग जत्तनो वानालायजाक किरिलायजाक तेबो जों नुखा गोबां मानसिनि हातान दंनाय रक तिब्रा सा बा वानसेफान उमथुम गोबां मानसिनि जे फाता दंनाय रक फाता हास्ते दंनाय रक बरक ताबो तुलुक तिब्रा हाबै दङ आं खोनागा जराय जे बारिगाव गोबां माताबो 600 हाय बरक ताबो हाय दङ ते जों अबर साइनिका जे जरायबोनि गेट स्पेशली आरो जों 24 घंटा डिउटी जोंनि हेल्थ डिपार्टमेंट हयते जों आरो डाक्टर और नार्स जो एंगेज है दङ जे बरक हाबफैनाय फार्स्ट टेस्ट मा खायजानाय टेस्ट खायजागै जों जुदि नेगेटिव मा जाखांख्लाय जों 1-2 दिन तंगै बरक जों होम क्वारेन्टाइन खायनाय दे पजिटिव मा जाखांखाय जों बरनो जोंनि आइसोलेशन रूमाव बरक जों दानाय अबेख्लाय जों सरकार हयते जों प्लान खायखा बे प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजनाव जों क्वारेन्टाइन सेन्टार जों खुलाव रखा आरो बरनो तंनाय बाय जों व्यवस्था खाय दङ दिनै जों खानाखा दिनै बेसेबां दिनै BSF केम्प हयते ताबक जों 27 दिनै केस पजिटिव केस दङ COVID-19 आरो बिसिङाव जों खानाखा गोदै हिंखाय बेलायके चराय 10 बोसोर 12 बोसोरनि चराय माइनर एज आरो बरक माजाखा तेबो जों खानाखा आबो एकै फेमिलिनि नि जों खानागो आबो बेलाय वाना मासंसा आबोनि बागै जों ताबक जत्तनो बेलायखनि केयारफुल बेलायखनि जों सिनसियार तोना दरकार ते आं कबो जत्त चिनि हास्तेनि बरगनो तमातिबो हातमा वानसा जत्तनो जों सरकारनि रायदानो मानै माचलायनाय जे लकडाउन जों डिक्लार माने जे लकडाउन नि जे रूल मटे माने तो तंखे बेलाय चावो तेबो जों सोशल डिस्टेंस खाय तंखे बेलाय चावो जों दिनै हास्तेनि बरगनो जों खानाका गोबां मानसि बरगनो हास्तेबो त बिरमान माइ तंखा स्टुडेन्ट दङ जागा सामुं दानाय दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसि जों खानाय दङ आबानि बागै दिनै सरकार जों अक्लियर जों डिक्लार रेखा जों असाइनमेंट रे रेखा आरो बिजि गोबां मानसि अफिसार्स जे इनचार्ज जों खाय रेखा बरबाय कन्टाक्ट खायदि बरनि फोन नम्बर दङ दिनै जों लुखा जागा तामिलनाडु दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS बो आर्मी इनचार्ज बर असाइन खायगामो जों तेलेंगाना दङ दिनै सहदेव दास बो सेक्रेटारि बो तेलेंगाना स्टेट बो नायनाय बरनि फोन नम्बर दङ ते कर्नाटकाव दङ दिनै मैडम दिनै तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बरनि फोन नम्बर दङ आसामाव दङ दिनै सोनिया गुप्ता बो सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल दङ अपूर्व राय सेक्रेटारि दङ ते महाराष्ट्रआव किरण गिट्टे जों बनो असाइन खायखा ते बाद की स्टेटआव जे असाइन खायजा गया अब दिनै देवानंद रियां ICS ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनायनाय बे बाद स्टेटआव दिनै दिल्ली हरियाना गोबां स्टेट जे बाद दंनाय दं मेघालया अमाहाय बागै जों एसाइन खायखा दिनै देवानंद रियां बबाय कन्टाक्ट खायदि बनि फोन नम्बर दङ आबानि बागै जे दिनै सिक्लाराव जे फादा दंनाय गोबां मानसि बरक दाव जाय दंखा दिनै हायद्राबाद मुम्बाइ जों बरनो इमिडियेट जों फर्म बोरै लिखा फर्म फिलआप मा खायनाय फर्म फिलआप जा सामिन मा खायनाय दिनै आरो इमेल नम्बर दङ दिनै आरो स्टैंडर्ड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बन लगते करके थां दङ बरक नागिन खाय दङ बनि बागै जों जत्तनो बरनि फोन नम्बर रिजा बरनि इमेल नम्बर रिजा जज आरो कन्टाक्ट खायदि बरन जों बाहायख्लाय तबनाय जों दिनै कैबिनेट मीटिंग दङ जों सालायनो बरनो ट्रेन बाय तबनाय बास बाय तबनाय जों खागा ट्रेन बाय तबनाय स्पेशल ट्रेन
जों एप्लाइ खायगा जों हम मिनिस्टार चिटि सुइगा जोंनि मुख्यमंत्री चिफ मिनिस्टार जोंनि बिप्लब कुमार देव बरमनांगौ सुइगा चिटि जाहाथे जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट रेना बागै जों अलरेडि हम मिनिस्टार चिटि सुइगा अब कयदिन नायसिन दंदि जों रेस्पन्ड मोननाय आबादनि बागै जों अरो जे जोंनि अफिसार्स जोंनि अफिसार जों असाइनमेंट रमानि आबायनो कन्टेक्ट खायदि दैबो जों गोबां नुखा जोंनि हालत दंनाय जोंनि स्टैंडर्ड पर्सन बराव एप्लाई खायमानि फाइनेंशियल एसिस्टेंट बागै जों रि दङ अनेक बराव रेखा जोंनि माबे रिपर्टआव जों नुखा प्राय 4000 ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जों जोंनि लिस्ट फायखा दै बादबो गोबां माया दंख दै प्रायनो जोंनि 2-3 एप्लिकेंट अब जाय दंख बिदिनो कारणे अब जों वेरिफिकेशन खाय दङ अब बरनि मोबाइल नंबर गथ गया बर एकाउंट नंबर गथ गया आमाहे जों खानाका अब बागै अब मिसमेच जोंनि दंखा बिसा अब किसा प्रब्लेम दंखा अब जों दा चेक खाय दङ जों जुदि अथेंटिक मनजा खांखाय बरनि जों डायरिनाय आं खानाका प्राय एप्लिकेशन जराय दङ दैबो अब दिनै 17 जरा जों अब रिनाय अब जतनो आं कय साव जे बर तफन मायाखौ अब बिसा दज्ज दंदि बिसा पेशेंट दंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायले बागै जों चेष्टा खाय दङ बने बागै आं अब दिनै सानामसुगो जोंनि सरकार बाय जोंनि नकि कोअपारेट खायदि जोंनि गभर्नमेंट जे मानसाक जों सानो खाय दङ आं खागाव अमन पुइला जोंनि स्टेट गभर्नमेंट जोंनि गोबां जोंनि बर'नो जों हेल्प खाय दङ शुधु निन अरो फातान बर'नो सिनिया बर'तिफ्रा बाहायनो जों नि बिपिएल फेमिली अर्डार फेमिली जों फ्री रेशन दै दङ दैबो जोंनि गोबां जोंनि एपिएल फेमिली नो जे बर' रेशन कार्ड करै जे बर' अब कार्ड करै रंबो थायनो जों हेल्प खाय दङ जों अब साग्लाय जत ति बर' तमा वानसा तेमाति प्रासा जों जे बर' विशेष के मासे हांखलाय नो इमिडिएटली नो दाइतिन खबर रेडी तिने जों वीडियो जोंनि इलाकानि वीडियो तिने एसडीएम ते पुलिस थाना आरो नाव थांया पुलिस खायदि केबो माइ मासे तांथु केबो अबहाय बिरमानता माथो दैबो जों साग्लाय गाव माहाय जे बर' रुगिं तो हांखलाय नो सन्देह तो हांखलाय जे बर' कोरोना भाइरास नि सिम्पटम रंगै तो हांखलाय इमिडिएटली नाव थांय हस्पिटाल थांदि ते बर' हेल्पलाइन जों रेडिखा ते थाना थां जगाजग खायदि आबाद बगै आं कयनाय अजराबो जों बेलायखे सिरियास जों बेलायखे क्राइसिस चलाय दङ दिन राज्यआव सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दङ नट ओनलि भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाव बेलाय क्राइसिस अ कोरोना भाइरास तैगि आबाद बगै आं कयनाय जत्तनो अजराबो जों खाबाक्सा याफ्रि बाक्सा प्राय जों सावमा थालायनाय बे जोंनि सरकारनो नाव माचुबानाय जों गोबां मानसिनि बेलाय हामबाय माराव जोंनि गोबां मानसिनि एनजिअ राव जोंनि बे वेल विशाराव गोबां मानसिनो सुबाय दङ नोंनि गोबां डिपार्टमेंट हयते जोंनि कम्पानि हयते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिअ राव बर' भाइनो साफ्रोम बर' सुबाय दङ आं बर' बेलाय हामबाय माराव हामबाय बने बागै जत्तनो आं दिन कय सानाय बायदि जों अजराव जत्तनो केमन केमन दुस रुलायगै और ब्लेम गेम खायगै ना निनि पलिटिकल पार्टी ना धर्म जेकुनु बर'नो जों जाते अजराव कोअपारेट खायलायगै जों माथुलायनाय अबनो आंनि कयनो हायनोबा आं दिनै अबनो सानाय जे दिनै हासनि बाराव दाबो जों दिनै अरो भाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिभ मागै दङ बेलाय केमा सिंसा दिनै आसाम हयते नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आंनि बागै जत्तनो बेलाय फायदे जों अजराव जों ईशानो सुरिलायनाय कायतनो सुरिलायनाय सुरै जाते जों दिनै त्रिपुरा राज्यआव ओ कोरोना भाइरास नतै जों बरनो फाइट खायनाय दाबो दिनै मेइन शत्रु मेइन एनिमी हिंखाय दिनै कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बाल बाक्सा याफ्रि बाक्साखाय जों बनो मामे जमनाय बरनो जों रक्षा माखायनाय हामबाय सर कয়েকটা এলিগেশন কাছে ফেগা যে হেল্পলাইন বা কন্ট্রোল সেন্টার যে নাম্বার মানে আর কল খাইকে কল রিসিভ খাইজে গিয়ে আর বা কল হাইবে আর ওখানে সাজাবো আমার বা जों स्लाइड दङ अवश्य दिनै अफिसाराव माजे माजे बर' टाइम करिना आं खानाका जे बरनि व्यस्तनि बागै बाक्सा कल खसाबाया अबे जों दिनै जोंनि मिटिं दङ आं डिटेल आबादनि कल सानाय साइमानो आं कमसे कम आंले प्राउड के सामानो आंनि तो गोबां फुल कल फैयो आं यासागो 24 घन्टा फन फैयो आं यासागो जों अफिसाराव माथा मसो अहाय मानो जे दाबो जों चेक रिनाय आं याफ्राबो जों आं साका दिनै चिफ सेक्रेटारि कक साका ते गजे अफिसार आं कक साका जातिनो प्लिज अजराबो अ क्राइसिस समायो जेराव बिसा दिनै कस्ट माखायनाय सेक्रिफाइस माखायनाय आइना बरनो कयखा
बनिबो आंबो खोनाका महाय कसो अभियोग खोनाका जे तिनि अफिसाराव फन खसाया बर एटेन्डेन्ट खालाया आमाय खोनाका आवते जों स्लाइड दङ आं बरनबो कयखा आं निजेनो बयो अफिसाराव पक्ष लायखा नेरक बिलिस अजराव क्राइसिस समयगा you have to sacrifice, you have to be patient. Kau call manai, abang जों bisa terjuk lagi, kau sadih apa nak kau